अखा हादोंलै बेंगालराव दा आङो मेसिना जाना जायाखै हागोन ना हायाखै नायनो थांनो आं दा इन्जिनियारनिसिम थांसै अखा हादों नै लोगोफोर थांदोंमोन आं मैयाथ' जायासै दिनै जाना जाया नायनोसै दा आङो 1 किल'मिटार थांनांगौ थांनोसै साथासो हमदों नै आं अखा हादोंलै लोगोफोर अखा हादों बेंगालराव थाबायलांनांगौबो गोजानथार 1 किल'मिटार अखा हादोंलै लोगोफोर अखा हादों मा खालामनो लोगोफोर दा उफाय गैया थांनांगौ इन्जिनियारनाव दा इन्जिनियारा बोरै बानायखो बोरै माखो गाबोननि थाखाय आंहाबो एसे थियारि जानांगौ लागा जायो गाबोनथ' थांगोन नालाय आङो ओंखायनो दा आङो लायनानै दोनफैखानांगौ दा ओंखायनो नोंसिनिखौ आङो अखा हानानै दिगदार जाबायना थाबायदोंसो आं लोगो थाबायदों 1 किल'मिटार थांनांगौ आं जे जायगाया 1 किल'मिटार जायो आं थानायनिफ्राय दा ओंखायनो आङो थांगासिनो दं आरो लोगोफोर दा नैबे लामा मोनबाय मेन लामा बे लामा थांनांगौ आरो लामा मोनसे बारबावनांगौ बे हाइर' थांबाथ' बांसिन गोजानसिन जायो बबेथिं सर्टकाट बिथिंसो थांदों आं बिराद गारि फैयोलै बाब्रे बारस'नो हाया दिगदार बे हटेलना बेजों फैनांगौ दा आङो थांगासिनो हस्पिटाल गोजौ आं थांग्रा मोनबाय नै आं थांग्रा लामा बेजों सर्टकाट जायो दा ओंखायनो आङो थांगासिनो आरो ना ओरैबो बिल्डिं गोसो थोनाया मोजां मोननायाबो न'आव थानानै गुन्दै गैला जेबो गैला जेबो गैला I'm going to Bangalore गैला जेबो गैला जाला जेबो जाला I'm going to Bangalore लामाया ओरैबो थांबाय मोनसे इजोंबो फैदोंमोन आं ओमफ्राय दा आं नैजों थांनोसै फेमिलिबो थालाबायनाय नुयो आं हमबो हाया रायलायनोबो बारा इंलिससो रायलायो इसोर हिन्दीखौ खम रायलायो हिन्दीसो रायलायो आं हिन्दीबो गावसोरबो हिन्दी रायलायदों रायलायनायालाय आं इंलिस रोङा नालाय हिन्दी रायलायदों पुरा बिल्डिं कल'नि नामा बेयो साख्रि मावग्राफोरनि कल'नि बायदि मोनदां गासिबो गारि नैबेनो सिङाव हाबलांसै आं दा
दा आङो बे खामानियाव थांदोंमोन मेचिन लायनो बे मेचिना जाथ'वाखैनो दा 6टासोआव मोननो हागौ होनना बुंदों 6टासोआव लांफैनोसै दा 6टायाव फैनानै मोनाबा बिराद दिगदार जागोन गाबोन आंहा फुङावनो फ्लाइटआ 9:25आवनो दा ओंखायनो दा रेडि खालामनानै दोनखायोबा आंहा मोजांमोन आरो जायखिया दायो आङो फैबावनोसै खनसे बेंगालर जिपे नोगोरा दा ओंखायनो आङो नोंथांमोननो आं बे ब्लगखौनो लाना फैदों दा आङो गाबोनहाय बेनिफ्राय बिदाय जानोसै बा बिदाय लाबाय दा आङो बे खामानियाव फैदों बे खामानिया बे इन्जिनियारा गावनो हैसिगोन बेखौ खिन्थाहरनाय जाबाय बा खबर लाना फैबाय आं दा रुमाव थांगासिनो आरो सेकुरिटि दंखायो मालाय बिसिना सेकुरिटि दं बे कलेज सिन बानायनो होनाया बे सिदा थांबानो बे कलेज सेरजों थांबानो ओमफ्राय दा आङो आंनि रुमाव थांसै दा बेंगालर जिपे नोगोरनिफ्राय आं गाबोन बिदाय लासिगोन दामानि आङो जि खामानियाव फैदोंमोन बे खामानिया आं मोननांनाय नंला गावसोरो हैसिगोन इन्जिनियारा बे आगोलावनो गावसोर हैनो होनबा थांनो हागौमोन आङो बेखार ओरैनो हटेलनि खरसा जानायनि थानायनि खस्थ' बरिं इमान थाबाय 11 दिन गाहाम गावसोर हैसिगोन दासो